खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BPFनि थाखाय मोजां खौरां फोसावबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फ्लोर कोअर्डिनेशन आरो विधान सभानि सिङाव BPFनि MLAफोरखौ सोरखारनि लोगो दोलो एबा मित्रजोट महरै लाफानो थांखि फोसावबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया BPF आरो BJPनि गेजेराव लोगो जानायखौ लानानै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खौरांगिरि मेल बिथाङा फोरमायथिदों दि राजखान्थि थासारिखौ नायबिजिरनानै विधान सभायाव सोरखारनि गुबुन गुबुन आयेन आरो नियम बानायनायाव जाहाथे गासैनिफ्रायबो मदद मोननो हायो आरो खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो बेनि थाखायनो फ्लोर कोअर्डिनेशन आरो विधान सभानि सिङाव BPFनि MLAफोरखौ लोगो महरै लाफानो थांखि लाबाय होननानै फोरमायथिदों दानिफ्राय BPF दोलोनि MLAफोरा विधान सभानि सिङाव फ्लोर कोअर्डिनेशनाव सोरखारनि साइडआव जिरायसिगोन आरो सोरखारनि लोगो दोलो हिसाबै थागोन लोगोसे खामानिफोराव सोरखारखौ मदद होगोन नाथाय BPF आरो BJPनि गेजेराव बे सोमोन्दोआ BPFनि MLA आरो BJPनि MLAफोरनि गेजेरावल' जादों दोलो हिसाबै बे मित्रजोट एबा लोगोआ जायाखै अदेबानि BPFआ दोलो हिसाबै दासिमबो आबुङै मित्रजोटनि बाहागो जायाखै नखरनि दावराव दावसिखौ लानानै हरखाबै सासे सुबुंनि जिउ खहा बे जाथाया बाक्सानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय सुबुनखाथायाव जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला 7 रिंगासो समाव नखरनि जयैनो जौ लोंलायदोंमोन बेयावनो बिखुनजो आरो बिहामजोनि गेजेराव दावराव दावसि नांज्लायलायनाय जादों नांज्लायलायनाया बांनायनि जाहोनाव बिहामजोआ लावथि लानानै बिखुनजोखौ नारहरदोंमोन बेयावनो बिखुनजोआ गोग्लैहैदों आरो गाज्रि जायगायाव गोग्लैनायनि थाखाय हरखाब जिउ खोमानो गोनां जादों थैनाय बिखुनजोनि मुङा मुसिमाया तामां आरो बिहामजोनि मुङा तनुजा तामां बर' बिहामजो तनुजा तामां बर'नि लावथिजों नारनायनि थाखाय बिखुनजोनि जिउ खहा जादोंब्लाबो बे जाथाया बुथारनाय जाथाय नङा अदेबानि बुथारनायनि थांखिजों खालामाखैमोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों आरो बिथांमोननि नखराव सिगांनि समनिफ्रायनो बेबायदि दावराव दावसि नांज्लायलायनाया जाबोबाय थायोमोन होननानै फोरमायथिदों लासै लासै स्कुल कलेजफोरा बेखेव जाफिनसिगोन बे खोथाखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों दि रायजोआव लासै लासै स्कुल कलेजफोरखौ बेखेवफिनसिगोन जि जायगायाव COVID-19नि गोसारनाया गोबां बैफोर ओनसोलावल' कन्टेनमेन्ट जन होनाय जागोन आरो बेनि 7 सान उनावनो बेखौ बोखारफिननानै होनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे कार्फिउनि समखौबो 11 रिंगानिफ्राय खालामनानै होगोन होननानै फोरमायथियो मानोना थांनाय सानथामाव आसामाव COVID-19नि गोसारनाया गोबां खम बेनि अनगायैबो अमिक्रनखौ लानानै बांद्राय साननांगौनि गोनांथि गैया अमिक्रनजों थैनायनि सुबुं अनजिमाया गोबां खम आरो देहा फाहामसालियाव एडमिट जानायाबो गोबां खम अमिक्रननि थाखाय 7 सान न'आव हम आइसोलेशन थायोब्लानो जायो होननानै फोरमायथियो लोगोसे जायफोरनिया ब्लाड प्रेसार सुगार आरो किडनिनि बेराम दङ बिथांमोनहाल' देहा फाहामसालियाव थिसनजानो नांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावो दि अमिक्रनखौ लानानै सांग्रां जानांगौ नाथाय अमिक्रननि थाखाय गासैबो बन्द खालामनानै सुबुंफोरखौ हाराहास्ति खालामनाया मोजां नङा जुदि COVID-19नि गुबुन भेरिएन्ट डेल्टा बेफोरबायदि भेरिएन्टनि थाखायसो साननो गोनां दं होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा AMCH देहा फाहामसालिनि सांग्रांथि गैयैनि थाखाय सासे 3 दाननि उन्दै गथ'सानि जिउ खहा शिबसागरनि दीपज्योति दास बरा आरो अविनाश बरानि 3 दाननि फिसाजोआ COVID-19 पजिटिभ जानायलाय AMCH देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै हिन्जावसा गथ'नि देहानि थासारिया गाज्रि जानायनि थाखाय AMCHनि ICUआव गथ'खौ थिसननाय जादोंमोन जेराव उन्दै गथ'सानो अक्सिजेननि गोनांथिब्लाबो अक्सिजेना देहा फाहामसालियाव गैयामोन होननानै फोरमायथिदों देहा फाहामसालियाव नांगौ बायदि सुबिदा गैयैनि थाखायनो उन्दै गथ'सानि हालोदा जोबोद गाज्रि जानानै दंमोन उन्दै गथ'साया थाल गैयि हालोदाव दंमोन आरो गथ'साया गुफुर जाजोबदों होननानैबो नखरनि सुबुंफोरा अजद होदों देहा फाहामसालिनि नांगौ बायदि जोथोन लायैनि थाखायनो उन्दै गथ'साया बेबायदि जानो मोन्दों होननानैबो नखरनि सुबुंफोरा फोरमायथिदों बेनि अनगायैबो जेब्ला 3 दाननि उन्दै गथ'साखौ थैबाय होननानै फोसावो अब्ला गथ'सानि बिफाया उन्दै गथ'खौ जोबथा बिदायनि थाखाय न'फारसे लांनो नागिरनायावबो गुबुननि फिसा हौवाखौसो बिथांनि आखायाव होफैदों फोरमायथिनाय बायदिब्ला 3 दाननि उन्दै गथ'सानि लेरथाया 2 केजिमोन आरो जायनि गोथै देहाखौ होफैदों बियो 9 केजिनिमोन दैखांनाय समाव गिलिर मोननायनि थाखाय
फानफ्रबनाय सिखौ बेखेवनानै नायनायावसो हमनो मोन्दों बेयो गुबुननि फिसानि गोथै देहासो। सोरखारि देहा फाहामसालिनि बेबायदि सांग्रांथि गैयै आखुखौ लानानै गोख्रों रावजों नखरनि सुबुंफोरा सोंखारिदों आरो बेनि थाखाय शिबसागरनि सदर थानायावबो एफआइआर होनाय जादों होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। दिनै मानगोनां मनेस्वर दैमारिनि गोथार जुलि। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि गोबां खामानि मावबोदोंमोन। मानगोनां मनेस्वर दैमारिनि गोथार जुलिया क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय खार गामियाव दिनै फुंनि 9 रिंगायाव बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों खुंजागोन। बिथांनि गोथार जुलियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि अनगायैबो मन्त्रि, एमएलए, बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर', एमसिएलए, इएम बिथांमोना बाहागो लाफैगोन। गोथार जुलियाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौबो हांख्रायहरदों होननानै फोरमायथियो मनेस्वर दैमारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि 2021 मायथाइनि 30 जुलाइआव जेब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों जुलिनि खोथा सावरायदोंमोन बेयाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुलि जायोब्ला गासैबो बिबानखौनो लानायनि रादाय होदोंमोन। बेनि उनाव प्रमद बर' बिथाङाबो गासैबो बिबान लानायनि रादाय होदों, जायनि थाखाय गोथार जुलिया जानो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो। बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसे जनता कलेजनि एस'सिएट प्रफेसर डक्टर मिहिर कुमार ब्रह्म आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डिपुटि रेजिस्ट्रार बिरफुं नार्जारी बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरो बिथाङा। लोगोसे कभिड-19नि प्रट'कलखौ मानिनानै हांख्रायहरजानाय आलासिफोरखौ सानावनो फैनानै बोर सारस्रिफैनो थाखायबो खावलायहरो बिथाङा। मख'नो गोनांदि मनेस्वर दैमारिजों जुलि जानो गोनां हिन्जाव गोदाननि मुङा सम्पा बर'। नगावआव आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ एनकाउन्टार खालामनायनि उनाव दुंहाव थासारि। नगावनि एसपि आनन्द मिश्राखौ सासपेन्ड खालामनो थाखाय दाबि खालामदों आरो एनकाउन्टार खालामग्रा प्रदीप बनियाखौबो साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। आसुनि दैदेनगिरि आरो नगाव कलेज स्टुडेन्ट इउनियननि बारग' जिएस कीर्ति कमल बराखौ एनकाउन्टार खालामनायनि उनाव गोबां सुबुंफोरानो बिजिरनाय नागिरनानै लामायाव ओंखारबोनानै आसाम पुलिसनि हेंथायै सोमावसारदों। बिथांमोना बुंथिदों दि जुदि कीर्ति कमल बराया थारैनो ड्राग्सनि केसआव सोमोन्दो दंमारोमोनब्ला मानो बिथांखौ एरेस्ट खालामाखै आरो मानि थाखाय बिथांखौ एनकाउन्टार खालामदों। जाय समाव कीर्ति कमलखौ एनकाउन्टार खालामदों बे समाव बिथाङा हारसिङैनो दंमोन आरो पुलिसफ्रा गोबांमोन। अब्ला मानो बिथांखौ एरेस्ट खालामाखै होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे कीर्ति कमल बराया पुलिसनि सायाव गाग्लोबनायनि थाखाय एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै आसाम पुलिसनि बुंनाय रावा नंखाय। जुदि कीर्ति कमलनि गाग्लोबनायजों पुलिसा जोखोम जादोंब्ला पुलिसा बहा होननानैबो आसाम पुलिसनि सायाव गोख्रों रागा जोंनायखौ फोरमायथियो बिथांमोनहा। बे जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नायबिजिरनो थाखाय एडिशनेल चिफ सेक्रेटारि पवन बरठाकुर बिथांखौ बिबान होबाय आरो 7 साननि गेजेरावनो बिथाङा रिपर्टखौ होगोन। लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिबावदि दायनिगिरि एबा क्रिमिनेलनि हेंथा गोख्रों राहा लानो नांगौ, नाथाय सरासनस्रा रायजो राजाफ्रा जाहाथे पुलिसजों हाराहास्ति खालामजाया होननानैबो बुंथियो। जाथायनि सायाव आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बिमानि थाखाय मुलि लानानै फैगासिनो दंमोन। बेयावनो न' खाथियाव 7-8सो पुलिसफोरा सोरबा सुबुंखौ बुग्लिगासिनो दंमोन। बेखौ नुनानै बिथाङाबो मटर साइकेलखौ लासै सालायदोंमोन। बेयावनो 2सो पुलिसा खाथियाव फैनानै गाज्रि राव बाहायनानै रायफैदों। पुलिसनि गाज्रि राव बाहायनायखौ लानानै कीर्ति कमल बराया सोंथि खालामफिनदोंमोन। बेयावनो पुलिसा कीर्ति कमलखौ मटर साइकेलनिफ्राय बोख्लायनानै लावथिजों बुदों आरो लावथिखौ आखाइजों हमथानायनि थाखाय सासे पुलिसा बिथांनि आथिङाव गुलि गावदों। गुबुन फारसेथिं जाथायनि सायाव नगावनि एसपि आनन्द मिश्राया बुंथिदों दि कीर्ति कमला ड्राग्सनि केसआव सोमोन्दो दंमोन आरो बिथाङा पुलिसनि सायाव गाग्लोबदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। गोदान जिल्ला तामुलपुर जिल्लानि थाखाय गोदान डिसि महरै थिसनजानायखौ गोजोननाय फोरमायथिदों डिसि सीमान्त कुमार दास बिथाङा। बिथां सीमान्त कुमार दासआ चिफ मिनिस्टार्स सेक्रेटारियेटनि जइन्ट सेक्रेटारिमोन। बिथांखौ दा तामुलपुर जिल्लानि गोदान डिसि महरै थिसनलाय होबाय। गोदानै जिल्ला फोसावजानाय तामुलपुर जिल्लानि गिबिसिन डिसि महरै थिसनजानायखौ बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोजोननाय फोरमायथिदों, लोगोसे गोग्गानाय फोरमायथिदों। फोरमायथिबावदों दि जायनाखि तामुलपुरा गोदान जिल्ला, बेनिखायनो बे जिल्लाखौ माबोरै आबुं महर होनो हायो बेनि सायावनो खामानिखौ मावगोन। मोनसे आबुं जिल्लायाव मा मावख'फोर थायो बेफोर मावख'फोरखौ लाबोनो नाजागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। फैगौ 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव तामुलपुर जिल्लाखौ गोदान जिल्ला महरै फोसावगोन। बे सानाव माखासे आलासिफोरखौबो हांख्रायहरनाय जादों। जायनाखि कभिड-19नि थाखाय सुबुंखान्थि सान फालिनायाव रायजो सोरखारा माखासे आयेन फोसावनानै होदों। बेनिखायनो तामुलपुर जिल्लाखौ गोदान जिल्ला महरै फोसावनायखौ जाहाथे रायजो राजाफ्रा
मिडियानि गेजेरजों नायो बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा। रायजोआव फिन एनकाउन्टार जाथाय सानसे सिगां नगावआव एनकाउन्टार खालामखांनायनि उनाव फिन मैया धुब्रीयाव एनकाउन्टार खालामदों। एनकाउन्टार खालामनायनि सायाव धुब्री पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बेलाल शेख मुंनि सासे सुबुङा ड्राग्सनि फालांगि खालामो होननानै खौरां मोन्दोंमोन आरो खौरांनि बायदियैनो धुब्रीनि इन्दिरा गान्धी र'डआव थानाय बेलाल शेखनि न'आव रेड खालामहैदोंमोन, जेराव बेलाल शेखखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे बेनिफ्राय माखासे ड्राग्सबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों। धुब्री पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बेलाल शेख बुंनाय बायदियैनो ड्राग्स फालांगि जाग्रा गुबुन जायगा धुब्रीनि गौरीपुराव बेलाल शेखआ पुलिसफोरखौ लानानै थांदोंमोन। बेयावनो पुलिसनि सायाव गाग्लोबनानै खारनो नाजानायाव पुलिसा एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जोखोम जानाय बेलाल शेखखौ फाहामथायनि थाखाय दा धुब्री सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों होननानैबो फोरमायथियो धुब्री पुलिसा। आसाम पुलिसा कार्बि आंलं जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोन्दों। हमनो मोननाय हाथियारफोरखौ कार्बि डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट KDLF नि होननानै सन्देह खालामनाय जादों। हाथियारफोरा जाबाय माखासे AK सिरिज राइफल, AK-47 नि मेगजिन, आखाइजों बानायनाय पिस्टल, गोबां ग्रेनेड, बेफ्रुहोग्रा डिभाइस आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेफ्रुग्रा बेफोरखौ हमनो मोन्दों। बेफोर हाथियारफोरखौ आसाम पुलिसा कार्बि आंलं जिल्लानि दिफु लामदिं रडनि साखाथियाव थानाय बटानिकेल गार्डेननि उनथिंजाय थानाय मोनसे हाग्रा ओनसोलाव हा सिङाव फबनानै दोननाय हालतनिफ्राय हमनो मोन्दों। दिफु पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला कार्बि डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट KDLF नि चेयारमेन जेक्सन रहां जाय रैखाथि हान्जाजों गावलायलायनायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन, बिथाङा हा सिङाव हाथियारफोरखौ फबनानै गालांदों होननानै दिफु पुलिसा खौरां मोन्दोंमोन। बे समनिफ्रायनो पुलिसा नागिरगासिनो दंखायोमोन। दा पुलिसा बेफोर हाथियारफोरखौ हा सिंनिफ्राय बोखांनो मोनबाय। पुलिसनि बे देरहासारनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो साबायखर बावहरदों। रायजोआव मैया सानसेयाव 2277 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोन्दों। मैया सानसेयाव 8117 नि देहायाव COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 2277 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। बेनि मादाव कामरुप मेट्र 771। मैया सानसेनि पजिटिभिटि रेटआ 12.57% आरो थैनायनि सुबुं अनजिमाया 13। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।